होनदोंलै बेखौ नांगौमोन हो ओमफ्राय कालारा मोनसेल' कालारनि आगर नांगौ दख'ना लागासिनो दं नायदों आलादा कालार नांगौ खिन्थु मोनसे कालार गांसेयाव मोनसेल' कालार मोनसे कालारनि 10 खान हरनो हागोन गांनै नांगौथ' बेबो जरा नांगौमोन एसे फारसे नायनि दाम गोसानि इन्दि लादेरबाय नै गांबासो लाखाबाय बेखौ बङाइगाव फैदों नै लोगोफोर खोमसि नुयोनो नै बङाइगाव हाबनायनि सिगां मोनसे खामानि फिसा दङ नालाय नै सासे लोगोनि सासे गथ'नि बेदरखौ बानायनो हादों आरो सासे गथ'नि बेदर बानायना लांफानोसै होननानै हाबलांनाय जादों आरो फैबाय थानोबो हाया लामा गाज्रि ना जोंना लामायानो सुइजारलेण्डसो अखाबो हादों दिनै गाज्रिथार लामाया मावग्रायानो लेट फैदों नेनांबायसो फैबायदां नै हाबफैबाय बङाइगावआव फैनाया जोंना मोनसे खामानि दं आरो बेखौ लाना थांगोन जोङो दिनै नायलांबाय थादो नों मालखौ बख'यो दख'ना हलसेलाव हाबबाय जों सोर सोरनो नांगौ मोनगोन नै आर'नाइ साद्रिफ्रा दख'ना नै मा साइसनि दख'ना लागोन जि गोबां लाबोबाय नामा नों क्वालिटिजोंसो दामाबो जागोन ओरैनो सेक गोजा नै गेमस्रि गोदान ओंखारनाय दङ लफाय नै लाग्राफ्रा नायगासिनो दङ नै दे माबार लादो बासिनानै दोनखाबाय गोबायै सोर सोरनो लाग्राफ्रा नै बिथाङानो लागोन गोबायै नै आं हायाहाय 20,000 गाहामनि बासिगासिनो आरो नै ओरै दाम खालामदों ओमफ्राय 1000नि जागोन दा बिल खालामनासो मिन्थिसिगोन लानायाथ' बुरजा जाखाबाय 95 दामसो नै ब्लाउसआ बेंथलावबो 95 दांखानो दा मालासो दामखौबो माबायोना फिक्स खालामनो हायो दामा बारा हलसेल नालाय एसेब्लाबो खम सम जायो आरो लानोसै बेसेबां जायो साद्रि दख'ना गामसा ब्लाउस लाबाय बिथाङाबो नै देलायग्रा लांफैदों बियो दालाय बेहा देलायग्रा फाननो नै दख'ना दुखानाव बाजैमोनजों लोगोसे नायफैबाय ने दिनै फार्स्ट टाइम दखानाव हाबदों लाबायबो नै बेसे गोमायै थायोने आं बेखौ दे
1800नि साद्रि नांगौबा अर्डार खालामगोन अर्डार खालामनो हागोन नै अखननि दखान दा नङा नों अर्डार लाबारा जोंनिफ्राय लांनो जायो नङाबा जोंनि दखाननि नामा हमनानै गासिबो जोंनाव फैगोन आंनि दखाना दा रिमि नै माबायदि नुदों लोगोफोर बिराद मोजांखा आर'नाइ साद्रि 1800 नांगौब्ला मोनगोन हलसेल दख'ना हाबबाय मा दे मा लालायो लालादो नै र' नै इन्दि सि लायोला बे बर'नाव नङाला बारा मोनखाया देब्रा आं दख'ना नायग्रोदोंना नै मा कुवालिटिनि दं कुवालिटिथ' अनेक रोखोमनि कुवालिटि दं दामजोंसो खोथा नै नायजेनबाय नै दावराय मोख्रेब सिनबा नांगौला दावराय मोख्रेब बेलाय माथो दख'ना आनारकुलि नोंसोर नायबाय थादो आनारकुलिसो होनजोबखायोला नायदो नै सोर लांफैनो गोसो लांफैनो हागोन नै दख'नाया गोबां कुवालिटिनि मोनगोन हा नाङो नांनाया आं नायबाय थानि दे नोंसोर थां नायहैदो थां दाम खमनिबो दङ नै 300 250नि नै ग्रिन गोजानायबोनो नै ग्रिन येल्ल' गोमो दे बासिदो दे लादो दे